हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांमोननि थाखाय आं लानानै फैदों। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोना गासैबो आपडेटनि मोनसेबो मिस जाया। लेटेस्ट निउज आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे आङो जेब्लानो बेयाव गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै जाहाथे भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो आपडेटखौ लानो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोना बयबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। नाम्बार 1 लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय सा 7 सुबुंनि देहायाव कर'ना भाइरास मोनदेरदों आसामावहाय। जोङो बेखौ दिनै फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। 7 more tests COVID-19 पजिटिभ इन आसाम होननानै बुंदों। जे बेयाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे जोङो मैया मोनथिदोंमोन जे मुम्बाइआव जे पेशेन्टफोर दङमोन जे केन्सार पेशेन्टफोर आरो बिसोरनि एटेन्डेन्टफोर बिसोरखौ मुम्बाइनिफ्राय आसामाव लाबोफिननाय जादोंमोन आरो मैया सुरुसजाय स्टेडियामाव बिथांमोनखौ स्क्रिन टेस्ट खालामबाय दङमोन आरो बिनि रिजाल्ट मथेयैनो जोङो नायनानै नुनो मोनबाय जे बेवहाय दिनै सा 7 सुबुंनि देहायाव कर'ना भाइरास पजिटिभ मोनदों होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। दा बिथांमोनखौ नायोब्ला जोङो बेवहाय नुनो मोनगोन बेयाव केन्सार पेशेन्टफोर जे मनरन्जन साहा होननाय दङ बेवहाय 1 नाम्बाराव, 2 नाम्बाराव प्रदीप कुमार बनिया आरो गपिन्द्र चन्द्र मालाकार होननानै बुंदों 3 नाम्बाराव। बिसोरनियाव दिनै बिसोरो केन्सार पेशेन्ट थेवब्लाबो बिसोरनियाव जोङो कर'ना भाइरास पजिटिभनि सिम्पटम्सखौ एबा कर'ना भाइरासनि दागोखौ बिसोरनियाव नुनो मोननाय जादों होननानै जोङो दिनै फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। आरो बेयावनो सासेबाव नै हार्ट 4 नाम्बाराव नायोब्ला नुनो मोनगोन जे हार्टनि प्रब्लेम जानाय जाय व्यक्ति दे 13 year old नेम उइथ हेल्थ बेवहाय मुंखौ मख'नाय जायाखै। उन्दै गथ'खाय बेवहाय जानो हागौ मुंखौ बेयाव मेनसन खालामाखै। दानिया बेयाव नायदो एटेन्डेन्स जायफोर बे पेशेन्टफोरनि एटेन्डेन्सफोरमोन बिसोरनियावबो दिनै कर'ना भाइरास पजिटिभ टेस्ट मोननायखौ जोङो नुनो मोनदों। बेयाव 1 नाम्बाराव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन जे पि वासुदेव पाटवारी होननानै बुंदों आरो 6 नाम्बाराव नीलाकान्त देब आरो 7 नाम्बाराव मीनारानी बानिया बिसोर जाबाय एटेन्डेन्टफोरमोन। नाथाय बिसोरखौ दिनै टेस्ट खालामनायनि उनाव जे कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जोङो बे खौरांखौ दिनै मोननो हाबाय। अब्ला जोङो बुंनो हायो जोंनि आसामाव गासै 7 सा दिनै बारायदेरबावबाय होननानै। दानि नाम्बार 2 लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। नाम्बार 2 कर'ना भाइरास मे नेभार गो एवे हु एबा वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसननि दिनै चेयारमेन बिथाङा बुंदों जे कर'ना भाइरासआ जोंनिफ्राय गोजानाव थांनाय नङा। गोबां प्रेडिक्सन दिनै सफैदों जे कर'ना भाइरासआ जानो हागौ नैबे फुरा 2020आ जोबनो हागौ होननानै। कर'ना भाइरासआ बेबादिनो थाबाय थागोन होननानै दिनै बिगियानगिरिफ्राबो बुंदों। बेनिखायनो बुंदों जोङो कर'ना भाइरासजों थांनानै थानो सोलोंनांगोन मानोना बियो जोबनानै थांनायनि सिमाखौ दासिमबो नुवाखै। थि रोखोमनि भेक्सिन दिहुननो हायाखै आरो बेबायदिनो बिगियानगिरिफ्रा बुंदों माने कर'ना भाइरासआ थाबैनो जोबनानै थांनाय नङा। जानो हागौ बियो फुरा 2020आ कमप्लिट जानो हागौ होननानै बेवहाय दिनै बेबायदिनो प्रेडिक्सन होनायखौ जोङो नुनो मोनदों। नाम्बार 3 लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। COVID-19 पजिटिभ केसेस इन त्रिपुरा स्टेन्ड एट 155 दिनै त्रिपुरायावहाय गासै 155 एक्टिभ केसेस मोनदों होननानै जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय बेवहाय मोनथिनो हादों जे त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बिप्लब कुमार देबआ गावनि टुइटार एकाउन्टआवहाय बेखौ टुइट खालामनानै होदों जे बेबायदिनो 652 सिभिलियान एन्ड BSF अफिसियेल हेभ आन्डारगन COVID-19 टेस्ट बिसोरखौ दासिम टेस्ट खालामगासिनो दङ जे आरो आमागाउन्डेम 1 BSF अफिसियेल अफ 86 बेटेलियन आम्बासा फाउन्ड COVID-19 पजिटिभ होननानै बुंदों सासे बेवहाय बेबायदिनो मोननाय जानायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। दानिया नाम्बार 4 लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। नाम्बार 4आव 2 आसामिस रिकभार फ्रम COVID-19 इन दिल्ली होननानै बुंदों जे मैयाबा आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन जे आसामनिफ्राय दिल्लीयाव कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय व्यक्तिनि गेजेराव बयनिख्रुइ गिबिसिन व्यक्ति सोखाजाबाय होननानै आङो मैया लाबोदोंमोन। दा बिनिनो बिमानै जाय बिथाङा गावनि फिसायखौ केन्सार बेरामनि थाखाय ट्रिटमेन्टनि थाखाय थांदोंमोन दिल्लीयाव बिथांनियावबो दिनैहाय कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादोंमोन आरो बिनि बियानैनियावबो कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादोंमोन। मैयानि समाव बियानैनियाव नेगेटिभ मोनबाय आरो दिनै गावनियाव नेगेटिभ मोनबाय होननानै जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। बिथांमोनखौ जे दिल्लीनि मोनसे राजीव गान्धी सुपार स्पेसिलिटि हस्पिटालावहाय ट्रिटमेन्ट खालामबाय थादोंमोन। दिनै बिथाङा बारग'बाय होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनदों। बिथाङानो जाबाय बन्ति सयकिया होननानै बुंदों निफ्यू
Konkon Jyoti Bora was also tested COVID-19, but Wednesday he also tested negative after 14 days. सुद्दुदिननि उनाव बिथांमोननि देहायाव दिनैहाय नेगेटिभ मोननायखौ जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। Then number 5 लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो हागोन कर'ना स्टेटास अफ इन्डिया जोंनि भारत हादराव माबायदि कर'ना स्टेटासा दिनै जोङो बेखौ नायनि नोंथांमोननि थाखाय आङो बे डाटाखौ लानानै फैदों नोंथांमोना आंजों लोगोसे बेयाव नायफानो हागोन जे दिनै गासै केसेस मोननाय जाबाय जोंनि भारत हादराव दासिमाव बे भिडिअखौ बानायनाय समसिमहालागै 78,003 केसेस मोननाय जाबाय आरो एक्टिभा जानानै दं जाहैबाय बेवहाय 49,219 आरो रिकभारि जाबाय 26,235 आरो थैनायनि अनजिमाखौ नायोब्ला जों बेयाव नुनो मोनगोन जे 2,549 जोङो बेबादि मोननो हानाय जादों। Then number 6 लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन कर'ना स्टेटास अफ द वर्ल्ड बुहुमाव माबायदि केसेस जाखो माबायदि एक्टिभ जानानै दं माबायदि रिकभारि जानानै दं आरो बेनि थैनायनि डाटाया माबायदि जोङो बेखौ बे समाव नायनि जे बेयाव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन दिनै बुहुमाव 43,49,835 दिनै केसेस मोननाय जाबाय आरो दासिमाव एक्टिभ जानानै दं 25,840 व्यक्तिनि देहायाव दासिमबो एक्टिभ जानानै दं आरो रिकभारि जानायखौ जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे 15,51,746 आरो थैनायनि अनजिमाखौ जोङो बेयाव दुलाराय मुलुगनाङै नायोब्ला नुनो मोनगोन जे 2,97,249 जोङो बेवहाय बेबादि नुनो मोनदों। लोगोफोर बे बेरामा गिख्रंथाव बेनिखायनो जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नांगौब्ला बयबो जोङो माखासे गाइडलाइन्सफोरखौ जोङो फल' खालामनांगोन ससियेल डिस्टेन्सिंखौ जोङो मेनटेन खालामनांगोन जोङो जेब्लायबो मास्क गाननांगोन आरो नांगौनि बांसिन जोङो बाहेरायाव थांनो नाङा बाहेरायाव थाङोब्लाबो जोङो मास्कफोरखौ गाननांगोन आरो गाइडलाइन्सफोरखौ फल' खालामनांगोन बेनिखायनो जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय जों बयबो न'आवनो थानांगोन न'निफ्रायनो जोङो सेफ जानांगोन। Stay home, stay safe. Thank you for watching this video. Bye bye.